Hello friends, बरायबाय Bodojobinfo official YouTube channel आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजां दङ दा बिग आपडेट BTC फरेस्ट गार्ड एग्जाम गाबोन जागोन आरो बेयाव मा लांनांगोन बिनिफ्राय साबजेक्टआ मा दङ आईडी प्रुफ मा लांनांगोन आरो BTC Gr-4 रिजाल्ट दिनै लास्ट इन्टारभिउमोन बिनि सायाव नोंथांमोनजों कभार खालामगोन जाय नोंथांमोना Bodojobinfo official YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो सरकारि साख्रिनि सायाव आरो लोगोसे सरकारि लोन स्किमनि सायावबो नोंथांमोना बर' रावजों लेटेस्ट आपडेट मोननो हागोन दा गोबाव खालामला जों थांसै डाइरेक्ट अफिशियल साइडआव बेनो जाबाय CSB नि सो दायो लोगोफोर जों फैबाय CSB नि अफिशियल पर्टेलाव आरो बेयाव फैनाय लोगो नोंथांमोननि Gr-4 ओके सो Gr-4 ओरेल टेस्टआ दिनै लास्ट जाबाय बेनो जाबाय सीटनि सायाव सानै पोस्टार दङमोन दा बिनि इन्टारभिउआ दिनै जोबबाय CSB आवनो जादोंमोन क'क्राझाराव सो बेयाव 100 नि खाथियाव केन्डिडेट्सआ एटेन्ड खालामदों आरो बे नोंथांमोननि रिजाल्ट तो बे रिजाल्टखौ जोङो हमना लानो हायो जानुवारियाव फैनाय चान्सआ दङ बेनो जाबाय 2025 आव नोंथांमोननि Gr-4 रिजाल्ट गासै 193 पोस्टआव सो नोंथांमोना बयनिसिमबो खोन्थानाय जाखाबाय आरो बे इन्टारभिउआ दिनै लास्टमोन बेखायनो नोंथांमोननि रिजाल्टआ जानुवारियाव फैनाय चान्सआ दङ एबा नोंथांमोना किजानि निउ इयारावबो नोंथांमोना मोननो हागौ सो दानि फैबाय नोंथांमोननि एग्जाम बेनो जाबाय फरेस्ट गार्ड आरो बे जागोन गाबोन जागोन 22 नोंथांमोननि ओके 22 डिसेम्बराव जागोन नोंथांमोननिया सो बेयाव नोंथांमोना मा डकुमेन्ट्स लांनांगोन साबेसे स्टुडेन्ट्स दङ जों बेखौ नायसै दायो बेखायनो जों लास्ट डिजिटखौ जों बेयाव नायगोन नामजोंहाय जों डाइरेक्ट टिआव थांगोन बेखायनो जायफ्रानिकि एग्जाम होगोन नोंथांमोना मा साबजेक्ट दानगोन बेखौबो खायसे मिथिखाबाय आरो खायसे मिथियाखै जानांगौ दा बेखौनो बेयाव जों गासैबो डिटेल्सखौ लाबोदों बेखायनो जायफ्रानिकि Bodojobinfo YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो गभर्नमेन्ट साख्रिनि सायाव आपडेट मोनगोन प्लास रिजाल्ट होनाय लोगो नोंथांमोना PDF फाइल मोनगोन आरो लिस्टखौ मोननो हागोन दा बे जाबाय एग्जामनि माखासे गाइडलाइन्स नोंथांमोननि एग्जामा बेलासियाव जागोन नोंथांमोना एबा 2 बाजिनिफ्राय 2 सिम जागोन बेलासिनि एन्ड बेनिफ्राय एग्जाम हलाव 45 मिनिट्स सिगां सौहैनांगोन एबा 45 मिनिट सिगां एग्जाम हलाव सौहैनांगोन आरो एडमिटआ बेखौ लांथारनांगोन बेनिफ्राय आईडी प्रुफआ नोंथांमोना भटार कार्ड नोंथांमोननि आधार कार्ड एबा नोंथांमोननि पेन कार्डआ एबा DL लांबाबो नोंथांमोना एक्सेप्ट जागोन आरो ओके सो बेखायनो नोंथांमोना जाहाथे लाङो आरो बे एग्जामाव जेबो नेगेटिभ मार्किं गैया आरो बेयाव नोंथांमोना ब्लेक कालारजों लिरनांगोन डट पेनआव ओके नोंथांमोना ब्लेकजों लिरनांगोन बेयाव ब्लु नङा अनलि ब्लेकआ बेयाव एक्सेप्ट जागोन तो बेखायनो नोंथांमोना बेखौ मोजाङै नायबानो जाबाय नङाबा ब्लुजों लिरोबा जुदि मेसिना एक्सेप्ट खालामाबा नोंथांमोननि रिजाल्टआ फैयाबो जानो हागौ ओके देन स्टुडेन्ट्सआ बेसेबां दङ दा जोंनि BTRआव ओके BTRआव मोनबेसे जिल्ला दङ गासै मोनबा दङ दा सर्सआव मोननाय बादिबा जिनिखि जों मोनदों तो नोंथांमोननिया गैयाब्लाबो 16,000 नि खाथियाव केन्डिडेट्स नोंथांमोना दङ एग्जाम होगोन ना एन्ड बेनिफ्राय पोस्टआ दंमोन 330 ओके 330 पोस्टआ दङ एन्ड बेनिफ्राय जुदि 1:10 एबा 1:5 लाङोबा नोंथांमोना बे 330 जों नोंथांमोना माल्टिप्लाइ खालामबानो जाबाय साबेसे केन्डिडेटखौ फिजिकेल टेस्टआव लांगोन नोंथांमोना अब्लानो मोनसिगोन आरो दा बेनो बुजिबाय आरो साबजेक्ट दा साबजेक्टआ फरेस्ट नोंथांमोननि Gr-1 ओके सो Gr-1 आव नोंथांमोना साइन्सखौबो मोनदों एन्ड बेनिफ्राय GK मोनदों जिअग्राफि मोनदों बेनिफ्राय मेथ्स मोनदों आरो लोगोसे इंलिश मोनदों ओके सो रिजनिं फैयाखै नेक्स्टआव फैनाय नङा नाथाय मोनसे बाथ्रा GKआ ओके GKआ एसे कमन टाइपआनो फैदों बाट इन्टारनेशनेल मेक्सिमाम फैदों बेखायनो नोंथांमोननि खामानिया नेशनेल बेनिफ्राय इन्टारनेशनेल प्लास BTC आरो लोगोसे आसामखौबो नोंथांमोना नाय जाहाथे फरेस्ट गार्डआव दाननोबो हागौ बड'लेण्ड इउनिभारसिटि आरो दा बेनो बुजिबाय नोंथांमोननिया टटेल मार्क्सआ 100 मार्क्सनि एग्जाम जागोन आरो 2 आवार एबा 2 आवार्स नोंथांमोना एग्जाम होनो मोनगोन आरो बेयाव नेगेटिभ गैया आरो गासै 100टा बेवहाय नोंथांमोननि कुइसना थागोन आरो ओके दा बेनो नोंथांमोना गासैबो क्लियार जाबाय एन्ड बयनिसिमबो अल द बेस्ट जाहाथे एग्जामा नोंथांमोना मोजां जायो आरो फिजिकेल टेस्टआ जानुवारि आरो फेब्रुवारियाव जानाय चान्सआ दङ